9টা belanya hami maro sini media person no जों तिनि तामनि बागै भारतीय जनता पार्टी पक्षतन होइचे जों तिनि तामनि बागै प्रेस मिट मा फाइके हमले मिया 20 तारिख ग जे सिना हासखुरि बिसिनि जे त्रिपुरा मथानि अंगै बर जे प्रेस मिट खलायमनि आ प्रेस मिट न बंनि जे ताताल कक न आं कक फिरना बागै आं तिनि श्री मन कुमार देबनो फाइमानुक जा फाइके तानि हमले अमनो कायसा कारण नों आसुक जुदि गुबै सामुं तांनाय हंके तिनि तामनि बागै चिनि जनसाधारण हयगना नांखमु आं तिनि तांगै खरकसा त्रिपुरा मथानि लिडार अंगै आं तिनि तांगै त्रिपुरा मथानि बाजेट आं थाना नांका नाया जी तिनि मेडिया पार्सन थेके आं तिनि एकजन हासुखुरिनि एडभाइजार कमिटिनि आं सेक्रेटारि पद दंमोन तांगै बंनि जे दुखु दरन्तनो नुगै बंनि जे सामुं दङ जे तांगो नुगै जे संगठन जे कमा नुगै आं आपनां बेलायनो साजादैया साजायान कारनयाव आं तिनि मा फाइके मा थांका आनि जे भबिष्यतनि लामानो नायसिगै ओंके जे मिया जे आनि पक्षव जे प्रेस मिट खालामनानै सिनि साब जुनालनि भाइस चेयारमेन सिनि रति बाबुना नों जे आं मन कुमार देबबर्मा न जे बुरैसो बुरा जारा सोराय खनाय जारा तांसानाय रंनि कागज पत्र खालायना हानाय जे रां आखे सावनि माने नों अमनो नों आना प्रुफ मा फुनुंनाय अथस नों जुदिना आसक सिनाय नुंनाय आसक जाते माया गोनां खा गोनां जाके दिनै खरसानि आधार कार्ड पन्जत करै आर आधार आपडेट खालामनो थाखाय दिनै बार्थ सार्टिफिकेट फैनो करै नों निजि थाङैलासि खालामनो फैरा थाक नों आस हासुखुरि पन्चायत दग नों अकरन नों कोनो प्रसाद खालायके जारा खालायमिया मकल दंफो मकल लुगिया याक दंफो याक सलिया हाय सिया गगा गान्धी नक्सन सिया नि माहाय आं अबनो साना मोसंग सिनि हासुखुरिनि लुकुरंग बने आकक बाय नों आं आनि मन कुमार देबबर्मानि जे बिरुदे जे प्रशंसा जे खालायमनि आबनो फुजुता साथि आं सत्यखनो सामुं तांखानाय सत्यनो तंनाय तामखे कक अबनो बसाका जे सिनि भारतीय जनता पार्टी जे हसकन कक बरक 19 तारिख जानुवारि जे पालायनो थांफुरु सामनगर जों पालायनो थांमानि जों दिन कथार होननाय जों आदिनो सिनि सार चेयारमेन थाने जों साब बेद गैखा जों आरो बरक साका 13 जना फेमिली आकक सामनाव ताताल त्रिपुरा मथानि फरक तामसे आरो ताइ बाद बाकिंका बेबा आईपीएफ आबो कोनो समय इंगा केबो फानो सिरिसि दिन थेके त्रिपुरा मथानि जों फाया सिनि बुबुग्रा ने आइडियोलॉजी नुगै जों आगियो जतनो केबो तंग सीपीएम केबो तंग आईपीएफ केबो तंग कांग्रेस जतनो जुथनो अंगै जों महाराष्ट्र लगिरनो हनै जों जतनो जों गुबुन पार्टीनि न याखलायै महाराष्ट्र दल हिमलाय हनै जों जतनो एकंगै जों नखका आबन परबतेबो ताबनोखा सिनि एडिसी इलेक्शन अंगै सिनि त्रिपुरा मथनो संघ गरिष्ठ अंका एर परेबो विधानसभाबो 13 जन एमएलए तबै उखला केताबो बिरोधी नेता अंका सिनि सार एलपी अनिमेश देबबर्मा तामखे जे ऊपर महल जे आइडियोलॉजी नो जे दागि जेरमानि आबोनि मतेबो जे ग्राम अंचल चालुकनाय रक आ आइडियोलॉजी नो दै चालुक गया जार पकेट जार पुंजी अमा केसे बरक सामुं तां दङ आबोनि कारनै ताबक जतने नगनो स्मार्टफोन दङ जतनो गरै गोनां कोनो लांलिया ताबक जतन नगन स्मार्टफोन दङ के कायसानो बुजगै ताताल कक सबै संगठन के कायसानो ताबक तलांमाया जतनो फुङा केकनो यूट्यूब खलकनो जतनो को जों सारा त्रिपुरानि कक सारा भारतनि कक आबोनि बागै चिना हासुखुरिबो ताबक যখন জোয়ার বাতা কাইতঙ্গ जों भारतीय जनता पार्टी चिना हासुखुरि दिनेर पर बान बाय माहाके बाय टंका ताई नाराक मालिया तामखे जे रति बाबू ताई सिनी देव बाबू जे कक सामानि आना तामने साका सिनी देव बाबू बिथिरिनाय
আহাই রেনাই হিনে যে আকে অঙ্কনাই হিনে মানে আবার কে বাবার ক্ষমতায়া নং এগ্রিকালচার তরফ থেকে যে নং তাবকসিনে যে কৃষি দপ্তর থেকে जों आदेश रहो जों जारा कृषक बंधु रहो जार जार सार्केल जुदि कालाख्या खांखे साबो साबो कृषि माइ लाइन बनाय एसराय पद्धति लाइन बर खांखे जों बनो सरकारि भाबे जों बनो बिथि बिराय किसा बुट किरुओ प्लास बनो जों बनि जे खालायमोनि न जों किसा किसुता जों कानि हिसाब खालाय जों बनो रां किसा दाय रहो तामखे मायाको गताबक हालो जे बड़ी थांगमानि रां तो सकपायाको फानो ताव सबगन माने थांबाय जाय जे माने दक गतो फानो अबाहाके इंडिकेट खाले पार्सनल अटैक खालायै महाके टारगेट खाले कक सामने अब बेलायनि साया आं आबने निंदा खालायो अबाहाके भबिष्यत अमाके कक ता साथुं आं सिनि ताखौ अ खरंया आं बेलेखेना बंनो खाकसा आमखे ताइ थाइसा कक जों जे ताबुक जे आजागाबो जे तिपरा मथानि खरकताम ताइ बादबायके आईपीएस ति मनि आबे किन्तु बोल जतन तिपरा मथा सिनि हासो खरिबो कोनो सीपीएम बो करिख्या कांग्रेस बो करिख्या जतन तिपरा मथा बबो माने ब जे दिन जर्मंगो आंसे मनकमा देब्रा मा आदिनो नांगो जर्म खलायो तिपरा मथाबो के कासे उलसकां करै तिनि सिनि पद बाबू सिनी मॉनिटरिंग कमिटी सिनी चेयरमैन बबो जे दिन तिपरा मत सिनी बबो गरा फयो आ दिन बबो जर्मंगो के कासा आको राजन से आगे जर्मंगनाय खरै आबन बागै महाके इंडिकेट खलाय केबनो केबो अमाके कक्ता साथं आबन बागै आं सिनी दति बाबू बा सिनी देबो बाबुनो आं अमनो अनुरोध खलायो नंगै याग्रम याकंग रमिया नरक आनि बसानि समान आं केन्तो तिनी आनि बयस 53 इयार रंगै चंगो तामनि कारणे आं तिनी नरक बाय आनि बसानो समाय इंडिकेट खलाय कक साजना कलायखेबा कि पार्टी के आनो रुजुबै आनि नग तिनी गाड़ी करे गाड़ी फैनाय जेबा जतन आबो जार जार भबिष्यतनि बसाबतनि थिनांनो नासेगै जतन जे रुलिंग सरकार जे तंग बदन जों नासिं माहिमै जों नेताया जों भोटार मालिकसि जों नेताया जों लिडारिया लिडार साबो लिडार ताबसिनि सार बिके रांखल संरक सिनि सार अनिमे संरक सिनि सार बिसिसि संरक बरकसे लिडार थिनांनाय बागै सिनि भबिष्यत मोथांनाय बरकसे लिडार बनस जों लिडार होनो जों जे ग्रामगन्जाव जों और जे लिडार माने आबो लिडारिया जोंखा बंनि कासा सेबक बरकनो काहाम हामिया साबताम अंगिया आबना नायखौलै रिपोर्टार से जों के कासा इंडिकेट खलाय कक्ता साथं आबन बागै आं बार बार हान्या हाय अ मीडिया तरफ तै आं बगनो याग्रमै आं बगनो कयो नरक अमाहाय जे कक इंडिकेट खलाय पार्सनल अटैक खलाय जे कक सामना रसायना उंथुं हानि फार्स्ट लट चिना हासो खरियो जे मांखा 2021 आबंका 2011 नि सेंसास सीपीएम नि आमालनि जे नेटो दाय कलामनि आ लट आं मांखा तामखबा सिनि त्रिपुरा मत ताकफनो कोनो दाबि दाबा रिमेयाखो आबा आगे जिता सीपीएम रक जारा बीजेपी आईपीएस ति जुतंग जे 2018 जे नेटो दामनि आसामनो सरि चंखो तब त्रिपुरा मतनि अंगै ताकफनो जों जनसाधारण कोन फनो रिबो मायाखो बरक मु मायाखो आबन बागै आं बगनो सावो नरक माके कायसा इंडिकेट खलाय ता सातुं हामबाय नं बिसिपिनो निया जे 20 तारिख जे जों गांथाग्र जों 19 तारिख जों जों खालायमनि अब जों पालायमा बिसिपिनो जों आरो हामजागो जों जतनो जों तांखा सालायै जों आरो जतन बायजो सालायै जों जे थां अब नोंसोर थांगोननि अब जों सिन खाबायनो जों आरो हामजागोनि जों सिन जलत पार्टिनो जों हामजागोनि जों थांगो अब जों केम नायके जों क्लाइया अब जों सिन खाफ्रुइनो जों जतनो थांलायो जों गारि जतन हमगोना दल खेनो जों थांलायो आं बागन तो आं सानाम संग जेमिया सामानि जे मे 20 तारिख सामानि बंगै सिन बागै जे जों कुनि बागै जों सना सामानि जों जे आरो
Paring borok sungna paring sunggo saman bisingo ang abang kok tini sung kok firong ma phaipika sin medal tar theke ang bisinga ang kayum sung je mia sini sabjuna ba chairman je samani awan bising doi boje ano je monitoring committee bising ti sung sajana awan bising member je tongmani ang aro an kuno yang betul dia bawa borok nge kuno sung sajana sung kun pano masalah kaham ke abun bagai ano yang sini jan sadaran ada sabru an bagai nang aro pengenalia abun sini jan sepati ang jan jan reka abono sung kaham ke tangi tanang bagai awo jaborok samani abong bul bong tatalabo abon joton joton sano nugui tongo abono bong abon sung joton hat hamsa ke joton jan sepati sung kaham ke himna bagai kabu nang komite je khamani ang pusmale maya haben ton joton bagai ang kaham ke himi tongo ami sate ang kuspana aro kaham ka aro nakul jagya kun pano sung aro meeting kaham ko masalaya kuspana sung aro asulu bisoi sung masalaya ayabun bagai yang aro sabe ngai tini sung termi roma ma khlepika bangna ko phnagoi awun bisinde ang taw yang namani member bon bagu mungke Babes Debroma Thani member kono kaham kono aro suara tam sung photol thangaro borok nugeda yemi wede nungmani abo awal sung jotono sung kaham kono sung thango bakabanyo awal sung jono sodar bonugui tongo bon bagai sung tabo do jesini bagai ne kokhanne samani ang je Pondok komite tongmani jan bagai je samani abene binne bul tam himle bo jara go sawo sang tangna ringya dai khanya ringya hani bo je samani abini bul aban chung ang je yang sabjagai ang garo kahamke samungmai bagai ang yakre ma phakya aban bagai kahamke tau injon lupati wo sung kaham ke samil khai kaham ke to sung sayal kan sung sai kaham ke thana bagai jon lupati to sung tangla bagai sung phaile kya bon bagai hai ma sabiro to jemia warning ri samani abon jiduna sung chinu kolo chinu go je ko nong khe abong dai to abong ma sung ko go koi sajau abon bising sung ta tangla mu sung to bai borbanyo mohai organik lagi abo borong mazal malang nai asung hambai